दा फाइनाली पीएम किसान जायफ्रा फैसा मोनो राङारि अनसुंथाइ मोनो मोजां खबर राङा हाबबाय नोंथांमोना एकाउन्टआव चेक खालामनो हासिगोन आरो हाबदोंना हाबमाराखै गोबां गोनो गोथो जायो बेखायनो नोंथांमोना लाइभ प्रुफ दिन्थिगोन जेराव मेसेज फैनायखौ आरो बयबो कमेन्ट्स खालाम जायफ्रानोखि नोंथांमोना मोनदों मोनाखै कमेन्ट्स खालाम अब्लासो आं मोनसिगोन एन्ड नेक्स्टआव मानि थाखाय मोनाखै बेखौबो नोंथांमोना आपडेटखौ लाबोगोन दा 6000 मोनखो ना 2000 मोनखो ना 4000 मोनखो गासैबो लाइभ प्रुफ नोंथांमोना दिन्थिगोन दा बेनो आं खोन्थाखादोंमोन जे एसे लेट जागोन खायसे आरो खायसे एडभान्स हाबगोन नाथाय गाब्रायनाङा समजों लोगोसे नोंथांमोना जायफ्रा बेनिफिसियारिया अके दंजोबो नोंथांमोना मोनगोन दा जों नायनोसै गोबाव खालामा पर्टेलाव थांनानै जे माबायदि कन्डिसन दायो जागासिनो दङ दानिया जों फैबाय पीएम किसाननि पर्टेलाव अके देन 23 किस्ति 23 किस्तिखौ दिनै सोनाय जाबाय वेस्ट बेंगलनिफ्राय सहरबाय 3:45 बाजियावहाय माने सोनाय जादों नाथाय एसे समजों लोगोसे लेटबो जायो मानोना टेक्निकेल इसु जायो नालाय बेंकफोराहाय गासै 18,800 क्र'र बाजेट दङमोन बेनिफ्राय बेनिफिसियारिफ्रा 9 कौटिनि बारा अल इन्डिया अके आसामखौ लाफानानै बिटिसिखौ लाफानानै 9 कौटिनि बारा बेनिफिसियारिफ्रा दिनै रांखौ मोनबाय नाथाय खायसेनाव एकाउन्टआव दासिमबो हाबथ'वाखै नङा होमब्ला दा सोरना हाबमारखो नंगौना नंमारा जों मेसेजखौ दायो नायग्रोनो अके देन नोंथांमोनजों फोरमायगासिनो डिटेल्सखौ दा नायदो नै बे जाबाय दिनैनि रां हाबनाय अके रां हाबनाय बेनो जाबाय 2000 राङा हाबबाय अके 2000 राङा हाबबाय नोंथांमोना एकाउन्टआव लासैनो हाबहैगोन जाहाथे चेक खालामबाय थायो दा बे जाबाय 23 किस्ति दा बेबादिनो जों मिन्थिगौ जे जोङो 3 बाजि रिंगायाव सोगोन होनना बुंदोंमोन बा जों नुदोंमोन नाथाय बाहाय माने 5:30 हाबफैदों दा बेखायनो लासै नोंथांमोननि एकाउन्टआव हाबबाय थागोन आरो दा अल इन्डिया रां सोदों नालाय दा नैबेनाबो माने 5:30 माने फैसाया हाबदों अके माने मेसेज फैनाया आरो खायसे मेसेज फैया माने खायसे मबाइल नाम्बारा लिंक गैला नालाय बा माने गैला सिगांनि नाम्बार होनाया बेखायनो मेसेज फैया बेंकआवहाय थांनानै चेक खालाम एटिएम जों चेक खालाम अब्ला नोंथांमोना बांसिन क्लियार जागोन दा दिनै हाबाबाबो माने गाबोनबो हाबनो हागौ लासै माने बेबादि हाबलांबाय थायो आरो दानिया सोर मोनखो मोनाखै जों दानिया थांसैलाय पर्टेलाव दा जोङो पर्टेलाव फैबाय दा पर्टेलाव फैयोब्ला नोंथांमोना ओरैबायदि कन्डिसन दङ अके स' खायसे माने जिनोखि एक्टिभ गैया एकाउन्टआ आधार कार्ड लिंक गैया डिबिटि गैया बाव हाबनाय जायासै खायसे लेन्ड सिडिंखौ आधार कार्डखौहाय लिंक खालामाखै बा एग्रिकालचार अफिसावहाय केवाइसि होआखै दा बेफोरबायदि जाहोननि थाखाय खायसे मोननाय नङा आरो नोंना जुदि रेजिस्टार दंबाबो नोङो मोननाय नङा दा बेखायनो मोनसे मोजां अपसना बेनो नोंथांमोना जुदि मोनाखैबा डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिसाव थांनानै मा जादों जामाराखै नोंनि आधार कार्ड बेनिफ्राय बेंक पासबुक एकाउन्ट बेनिफ्राय लेन्ड हल्डिं जि डकुमेन्ट्स नोंनाव दङ बेखौ लांफानानै जिनोखि ग्राम सेबक थायो अके ग्राम सेबक थायो आरो नडेल अफिसार खालामना दोननाय जायो एग्रिकालचारखौ नायग्रा बा पीएम किसानखौ नायग्रा बिथांमोनजों सावराय बिथांमोननि सहाय ला जे नोंथाङा मा जादों अब्ला बिथांमोना फोरमायगोन जे नोंनि प्रब्लेम्सखौ अब्ला नोङो बै समाव आरोबाव 24 किस्तियाव मोननाय नङाना बेखायनो खालामनानै जाहाथे बेखौ लायो एन्ड नेक्स्टआव रांखौ मोनो दा बे रांखौ दिनै बेंगलनिफ्राय सोनाय जादों हावलि वेस्ट बेंगलनिफ्राय सोहरनाय जादों पीएम किसाननि रांखौहाय दा दिनैहाय माने मोनबाय आरो दा लासैनो मोनलांबाय थागोन जायफ्रा मोनाखै आरो मोनदों नोंथांमोना बयबो कमेन्ट्स खालाम दा जायफ्रा भिडिअ नायनानै मोजां मोनबाय नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव नोंथांमोना साबस्क्राइब खालामना ला फैबाय थानाय समाव सरकारि स्किम लननि साख्रिनि सायाव बर' रावजोंनो नोंथांमोना आपडेटखौ मोनबाय थानो हागोन